बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद क'क्राझार जिल्लानि खुंगा 27 टिकेट दिनै जथुम्मा जादों जाहारबारि हालामनि कमिउनिटि हलावनो बे प्रग्रामा जागासिनो दं। दा बेवहाय जोङो डिस्ट्रिक्टनि जानानै एबा आनसलिकनि जानानै जेसेबां जोङो ब्रह्म धोरोम सिबियारि भक्त फिसा आइ आफामोन दं गासैबो जयैनो जोङो बावनो थुबुर दंगासिनो दं। ओरैनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनबेसे आनसलिकजों ब्रह्म धोरोमखौ खुंनाय जायो? गासै क'क्राझार जिल्लायाव 13था आनसलिक दङ। दा गासै गोदान गोजाम जयैनो 13था माने 13 जिल्लाया माबायानो आनसलिकआनो दङ। ब्रह्म धोरोमाव जेंना जेंगोनाया दङ, गैया नङा, थाखायो। मोनफ्रोमबो धोरोमनि सिङाव बेले बेजेया थायो, नाथाय नैबे जोंनि ब्रह्म धोरोमाव बुंनो थाङोब्ला दासिमाव मोननैया गोख्रों हानजा जानानै दं। गिबिया जाहैबाय गिबि ब्रह्म धोरोम जायखौ क'क्राझार जिल्लायाव दासिम खुंगासिनो दं आरो नैबे दिनैनि नैबे सन्मिलना नैबे कनफारेन्सआनो बे गिबि ब्रह्म धोरोमनिनो सन्मिलन। आरो मोनसे खावसे दङ, बिसोरखौ स्वरुप स्थिति होननानै बुङो। जोङो बिसोरजों बबेबा जयग'नि प्रकरणाव गोरोबलायैयाव एसे आलादा आलादा जानाय जायो। दा जेरै बेफोरबादि गोरोबनाय गोरोबैखौ लानानै बबेबा समाव दावराव दावसिबो जालायबोदों। दा गंनायाव फैहां जायो, गोरोबलायाखै, थेवबो नाजागासिनो दं जाहाथे जोंनि ब्रह्म धोरोमा गोदो गोदाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जेरै फोसावलांदोंमोन बे रोखोम आखुथायजोंनो जयग'आ सोलिबोगोन होननानै जोङो मिजिंथिनानै दं दासिमबो।